रायजो राजाफोरखौबो न'खरै न'खरै गासिबो साख्रि मोनजोबगोन बे बाथ्राखौ बुंबावदोंसोमोन। दिनै घरे घरे बहा होनो एक्स एनडिबिफोरनोनो कयेकजननो होनो हायाखै, सासेबो होनो हायाखै, न'खरै न'खरै माहाय होनो। ट्रिलियन थानानै दिनै सान्थिया फैबाय होननानै बिथांमोना माखौ फोरमायनो नागिरो? सान्थिया फैदोंना फैयाखै रायजो राजाफ्राबो नुगासिनो दङ। अबेबा थां गारि मथर जेब्लासिम होआ अब्लासिम जोङो सिरि थाया, जेब्लासिम जों मोना अब्लासिम जोंबो सान्थि गैया। बे हिसाबै जोङो बहुत प्रग्रामबो लालांबाय थागोन, जोङो रेलिबो खालामगोन, धरनाबो खालामगोन, जोङो सेक्रेटारि अफिसाव धरना खालामगोन। एनडिबिखौ जुदि सान्थि भाबै दोननो हायाबा बिथांमोना सेक्रेटारि अफिसा बन्द खालामहैगोन। जोंखौ मा खालामनो? जों थैनोबो गिया, दा थांनोबो गिया। खारन जेरै सिगां जोङो थैनो होननानै जोङो ओंखारखानाय, जाथिनि थाखाय जोङो जिउखौ बावखानाय, जोङो दिनैसिम सान्थि गैयै हिसाबै जोङो दिनै मा जोंनि जिबन दान होनायखौ जों दासिमबो बोखारनानै लाखायाखै। बे हिसाबै जोङो गोख्रोङै बुङो, बिथांमोनहा मोनसे नाटक ड्रामा खालामबाय थायालासिनो सिदा सिदि मोजां मावजानायखौ जों लुबैगासिनो। केस उइथ्र गासैखौबो जाहाथे फोजोबजोबनानै होयो। जोङो दिनै जेन'बा सान्थि होननानै बुङो, जों सान्थि भाबै थानो मोनदों ना मोनाखै? बिथांमोना जोंखौ सान्थि नुदों नामा? जोङो दिनै जानाय लोंनायनि मोदै रुखु रुखु गाबनाङो। अफायबा थांनाय अफायबा केस कर्ट बादिलांनाय, दिनै जोङो एकदमबारे टेनसनजों रुखु रुखु गाबबाय थानाङो। सिन्था खालामनाङो, फाग्ला बायदि जायो जोङो। साननि हरनि जोंहा साननाय, साननि हरनि जोंहा उन्दुनाय खुनु माबा गैया। दा बेखायनो जोङो खावलायहरो, बिथांमोनहा जोंनि एनडिबिनि जेनाखि मावनांगौ दायथ' मावनांगौ बिबानखौ लाबायब्ला गबिन्द सार, रन्जित बसुमतारी सार, दिपेन बर' सार, जोङो लास्ट फाइनालाव जोङो मोनफुङाबा नोंसोर साथामखौसो जोङो मिन्थिनो हागौ। दा बे हिसाबै नोंथांमोना एनडिबिनि खामानि मावनो होननानै साफा साफा दायथ'गिरि जाखानाय हिसाबै, गभर्नमेन्टनि आखायाव नोंस्रा दंखायो हिसाबै नोंसोरा बेखौ मावफुंनानै होनायनि सायाव नोंस्रा मा खहा दङ? दा बेखौसो आङो फोरमायथियो। जोङो गोजोननायखौ नांगौ। जोङो नोंसोरबायदि सोरबा बायदि जेन'बा नोंसोरबायदि जोङो गावबा गाव उदैखौल' सुफुंबाय थानानै दस्राया मा जानानै दङ, मा रोखोम सोलिनानै दङ, बेखौ नोंथांमोना खबर लाफेरदों नामा? जोङो दिनै बिबायारिजों समान जानानै दङ। दिनै मानसिफोरनाव बिबायनाङो, मानसिफोरखौ बुंनाङो, खावलायनाङो, सोरजोंबा मोजां होनजागोन, सोरजोंबा गाज्रि होनजागोन। जोंनि माखासे सिस्टेम, माखासे जेन'बा समस्या जेंनानि सायाव जोङो बेफोरबायदि जेन'बा बिबायारि सिस्टेम जानाङो। नोंथांमोना खुसि मोनदों नामा? बा नोंथांमोना मोजां मोनदों नामा? आङो दिनै नोंथांमोनानो नुबाय, निउस पर्टेलाव आं होलाङो। दिनै सोरनिबा अनसुंथाइ मोननानै आङो नागालेण्ड कर्ट बारिहैनाङो, बा सोरनिबा माबा मोनसे अनसुंथाइ मोननानै जेन'बा माबा मोनसेखौ समाधान खालामनाङो। नोंथांमोना जोंखौ बेसेबां असान्थियाव दोननो सानखो? बेखायनो जोङो गोरायै बुङो नोंथांमोनखौ, जोंनि खामानि मावनांगौखौ जेरैखि जाया मावनानै होनांगौ, जों बेखौल' दाबि खालामो। साख्रि होनायनि खोथा बुंदोंमोन नोंथांमोनखौबो, साख्रिखौ होबाय नामा नोंथांमोननो? साख्रि होनो होननानै बुंदोंमोन, न'खरै न'खरै बे जोंखौल' बार होबाव, न'खरै न'खरै रायजो राजाफोरखौबो न'खरै न'खरै गासिबो साख्रि मोनजोबगोन बे बाथ्राखौ बुंबावदोंसोमोन। दिनै घरे घरे बहा होनो एक्स एनडिबिफोरनोनो कयेकजननो होनो हायाखै, सासेबो होनो हायाखै, न'खरै न'खरै माहाय होनो। बिथांमोना खुगाजों जाग्रा होननानैसो आं सानो। नोंथांमोननि केडारफ्रा साबेसे केस नांनानै दं दा? जोंनियावथ' केसआ बहुद दङ। दानो मथा मथि केस हाजिर मारिनांनायाथ' दाखालि समाव खमसे खम 4,000 जनसिम दङमोन। दाबो खमसे खम 1,000 जनसिमा दङ। बे आरो एनआइएआव जोंना दङ, एनआइएआव दङ जोंना जाहैबाय 53 जन दङ। दिनै बिसोरखौबो रिलिज खालामाखै, खुनु संबिधानाव गैया। दिनै एकर्ट जानानै दिनै जेन'बा सोरबा जेलाव थाबाय थानांनाय खुनु सिस्टेम गैया। दा दिनै जेलाव एथ' बुरजा मानसि थानानै 53 जन थानानै दिनै सान्थिया फैबाय होननानै बिथांमोना माखौ फोरमायनो नागिरो? सान्थिया फैदोंना फैयाखै रायजो राजाफ्राबो नुगासिनो दङ। अबेबा थां गारि मथर गाखो, बयबो पाब्लिकफ्राबो रायलायो बा बयबो सावरायो, एनडिबिफोरखौ दंस' खालामजोब्बाय बिथांमोना होननानै बुङो। खिन्थु बे बाथ्राया नंमारगौना नंमारा बिथांमोनासो मिन्थिसिगोन। दिनै जोंनि साननायावथ' नंगौ, पाब्लिकफ्रा जेखौ बुंदों जों बेखौनो नंगौ। मानो होनना बुङोबा जोंनि जेनाखि समस्या, जोंनि जे थासारि, जोङो दिनै सासे बिबायारिजों समान जानानै थानांदों। होमबा बे समस्याया मा सान्थि फैमारदों नामा? होमबा जोङो सान्थिखौ मोनाबा जोङो सान्थि सक्ति होननानै जोंबो गनायनो हानाय नङा। नोंथांमोननि केसखौ मानो मावाखै बा मानो देरि जादों? आरो मोनसे खोथा जाबाय, बिथांमोना बुङो कि केस उइथ्र'नि खामानिया जागासिनो दं, हासिङाव दं होननानै। उइथ्र'नि सायाव आंहा बेखौल' बुङो, ओरैनो फिसा फिसा केसखौ बिसोरो खालामदों। खालामनाया एक्सुवेलि जोंनि आसामनिखौ खालामदों, दस्रा स्टेटनिखौथ' हाखायाखै। आरो जोंनि आसामनिखौ खालामदोंब्लाबो मानो होनना बुङोबा माखासे केसआ एसे गिदिर गिदिर दङ। खुनु दासिमाव दिनै बिटिआर एकर्ट जानानै बोसोरथाम बोसोरब्रै जाबाय। दिनै बेहाय खुनु गिदिर फिसानि खोथा गैला। बोसोरसे बोसोरनैया लिर जानो हागौमोन,
बा बोसोरसे बोसोरनैया जोंबो दैज' खालामनानै दंमोन दिनै बोसोरथाम बोसोरब्रै बारलांनानै जों बेसेबां दैज'खौ खालामनानै थाबाय थाबावनो हानो बाहाय खुनु संबिधानावनो गैखाया एकर जानायनि उनाव मानसिफ्रा खस्थ' लाबाय थानांनाय मानो होनना बुंबा गावसोरासो बिनि खुसि जोंहा दिनै गाबगु खुगैयै जोङो बेसेबां दिन थांबावनो बेसेबां नेबाय थाबावनो जोङो जोबजानायखौ लुगैयो आरो जोंनि सायाव बुंबावोसो बिसोरो नागालेण्ड स्टेटआव जनाखि दस्रा स्टेटआव गोनांफोर बिसोरखौ ट्रेन्सफारनि खोथा बुंदों खिन्थु ट्रेन्सफारनि खोथाखौ जोङो बिसिनि एडभान्सनो जोङो उकिलजों रायज्लायनाय उकिलाबो होनो हाया आरो आसामनि उकिलफ्राबो होनो हाया मानो होनना बुंबा जोंनि आसामावबो खुनखा माने दिल्ली बम्बेफोरनिफ्रायबो बा महाराष्ट्रफोरनिफ्रायबो अनेक गुबुन गुबुन स्टेटनिफ्रायबो बेयाव हमजानाय दङ बिथांमोनाबो बेयाव फैनानै दिनै हाजिर जाफैनाङो बिसोरबो ट्रेन्सफारखौ हायाखै बे बाथ्राखौ फोरमायो दा बेखायनो बिथांमोना गमामायैनो नंमारगौखौ होनदों ना नङैखौ होनदों केस ट्रेन्सफारनि सायाव आं बेखौबो बिथांमोनाव सोंथि खालामो नोंथांमोननि माखासे दैदेनगिरिफ्रा दाबो जेलाव दङ बहुद लेदार दङ मानो होनना बुंबा जोंना डिआर नाब्ला सारबो दङ आरो डिआर नाब्ला सारनि फेक्सननिनो माखासे सेक्रेटारिफोरबो दङ बहुद गिदिर दङ आं बेखौनो खावलायहरो जाहाथे माने बयखौबो समान भाबै समान मेगनजों समान नोजोर होनानै नायो आं बेखौनो खावलायहरो आरो बिथांमोननिसिम जाहाथे माने कयेकजना खस्थ'जों बा दुखुजों सोलिनानै थानाङा बयबो माने मिनि खुसि बिसि फिसाजों बा बिदा फंबाय बा बिमा बिफाजों गोजोनै माने थांनानै थानो हायो आं बेखौनो फोरमायहरो